जोंहा दहाय बिजावजालि उन्दैनि फंबाय त्रिसा हेल' लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दिनैनि दिनाव मादैया नोंसोरनो मा देखायलांनो हायो देखायलांनोसैलाय जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ जोबजासिम नाय अन्नानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम दे सनाफोर खालामालासिनो थानो नाङा दे सनाफोर नोंसोरो अन्नानै नायजोबनांगोन थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दे सनाफोर नोंसोरबो आंजों लोगोसे दिनैनि दिनाव थोफादोलाय मादैया मा इन्टारेस्टिं देखायो हाया नायलांदोलाय नै जोंहा आलासि फैदों बिमादै गोरलैनि उन्दैनि फंबाय आलासिया ओंखाम जालाङा होनदों जालांनांसिगोन बिसोरो जादो मा जोंहा दाउ लाबोदों आलासिफोर दाउ फिसा मानै जोंना बिमादै उन्दैया लोमजादों नालाय बिमा बिफाया दाउ हरदों नै बिमायनो मानै थिलेब आराम जानोसै खिथानानै त्रिसानि बिमाया दाउआबो गुफुर जि मोजां थिलेब जि गोथाव जाखादों जानोसै लावगा बुथारदोंलाय जोंहा गबाय टिउसन गबाय सोर थाङा दा नोंसोरनि टिउसनाव सोर थाङा दे थिं सुग्रोदो दोरोंसुला गैया बै माबानाय गोगोमाबो ए दे बिगुर माबाबाय नै गांफुबाय जोंहा लावग'आ होख्लायथारलायबाय मेजेम दंना गैयाथाय मेजेम गैयाना दाउ फिसा थानांगौसोमोन सावबाय नै एसे जोंहा दाउखौ गेसाव सावबासो मोदोमो सावालासिनो ओरैनो जाबाथाय माबा एम्बु बेदर जानाय बायदिसो मोनो बोरैबा टेस्टखौनो मोना मैजों जानोसै नै जोंहा दाउखौ गासैबो 7-8 9थासो दङ सिब्रु जोग्लावरि नोरसिं उसुमै खांसिंसा मानिमुनि ओमफ्राय खिफि बेन्दों दंलाजोबथारोहाय बुरजायानो जाबाय बेजों गोथाव जानोसै देहा ज्रोम लोमजादों साजादों बयबो सान्थि गैया साथामबो बिजावजालि गथ' गथाय ओंखायनो फुदुंनानै जानोसै देहा मोजां मोनथोंसै सखानि मुलि होनोसै ओमफ्राय बानलु बोरदोन होनोसै गोथाव जानोसै उसुमैजों जानोसै दानिया संनोसै नै जमा लाजोबबाय थाव सेरनोसै उसुमैखौ होसननानै लाग्रोबाय जोङो बेखौ आराम बेदरजों एवखमबावनोसै बिराद गोथाव जासिगोन भेरि टेस्टिनो जोंनि
उसुमैजों दाउ फिसा फिसाजों संनाया संख्रि थंख्रि गोथाव जाथारसिगोन बिदैखौ जि लोंनोसै गगा मोननाय मोदोम खुरु खाख्राब मोननायफ्रा जों स्र' थांजोबथारथोंसै सनाफोर उसुमै बिदैया नै लोंनोसै नायनांगोलाय नै जोगोनार बिजौ उसुमैजों दाउजों दहाय संनाया जानोसै मोनसेल' ओंख्रि लोमजानो ओंखारनायफ्रा स्र' थांजोबथारथोंसै जोगोनार बिजौआबो प्रेसार हां माहाङाव जाला नामा जाबा दाउ जानोसै नो बै जमायानो जाथारलायबाय बेहाबा जेरावबो डिस्टार्बल' बेबो गोथाव जाखादों अबहाय होनदों आदा खालजुबि माबायाव होनदोंना बिसमुरि माया डिउटिया सोरा फिसायना माबा फिफाना सोरा आथिंजों सोना बिदि सार फिफाना ए नैबे बे दाखालि खनसे लाबोलायनाया क'क्राझार बे मामोनथाय बिसमुरि ना बै सालखाथि बेहायसो सालखाथियावबो नङा फार्स्ट थाफैजेनलायनाया थ' बैजों माबासिम बै मिस्टिफोर फैग्राया बिथिं खोमाहाय बरगावसिम बेसो जाखाथारगोन बामदाल'सो नाङासै उसुमैजों गोथाव मोननानै जानानैनो दैखौ लोंबावलायलायबाय आंसो नै फिजुल आमाय स्कुल